Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि देनस्रि फुंखा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो ओमफ्राय बे भिडिअआनो जाबाय ओरैबायदि गोदो गोदाय आरो एसेबां गोदो गोदाय नंद्राया दां मुथुमुन उन्दै उन्दै समाव आरो 30 बोसोरसो सिगाङाव आरो बिसोरनो बेस्रा बिमा मोना माने जोंहा बिखुनजो मोना आरो मुथुनि बिमा मोना माबाखौ गोजां बोथोरावहाय जिखौ गस्ला बानायनानै जोम होयोमोन आरो सुइटार ओरै बायलायामोननो बायोमोन दङमोन अब्लाबो बायनो हायामोन आरोना। ओमफ्राय बेखौनो मुथुआ आंनो खोन्थाबाय थायो आरो जोङो उन्दै उन्दैयाव जिखौ गस्ला बानायनानै जोमोमोन जोंहा आइया जोम होयोमोन ओरै होननानै खोन्थाबाय थादों आरो। ओमफ्राय दे होमबालाय भिडिअ बानायनानै बयनोबो देखायनोसै माबायदि जोम होयोमोन मायोमोन भिडिअनि गेजेरजोंनो देखायनोसै होननानै आङो मुथुखौ लिंबाय। ओमफ्राय दायो जोङो बे जिखौनो माबायदि गस्ला बानायोमोन बेखौ देखायनो नागिरदों आरोना। आंनो बानायना होसिगोन आरो जाहामुथा दा गोजां बोथोर मोनफैबाय नालाय गोजां बोथोराव आहा बेखौनो जोमनोसै आरो सुइटार बायलायलायला न' मुथु सुइटारखौ आं बायखांखाबाय माथो देखायनोसै आरो मालाबा इमारजेन्सियाव माबायदि जोमो देखायलांसै आरोना। ओमफ्राय दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थाब्लानो जाबाय। ओमफ्राय बे जिखौ गस्ला बानायनानै देखायनायनि सिगाङावनो आङो मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों बयबो मिन्थियो जानांगौ होनब्लाबो आङो देखायबावनो नागिरदों आरोना। बे बुस्थुआ मा नै थाव माबानि इन्दुलेखा ब्रिंगा दंफां ब्रिंगायाथ' दंफांसोना बे ब्रिंगाया दंफांनो बे इन्दुलेखा थावा ना माबानि आरो खानाय गगानायनि आं टिभियावसो नुबाय थानायमोन बेखौ लाबा खानाय गगायो होननानै एडभार्टाइज होबाय थायोना टिभियाव। ओमफ्राय आं नुबाय थानानै मोजां जामारगोनदांहाय होननानै माबायावहाय फ्लिपकार्टआव अर्डार खालामबाय आरो गिदिरबो थायो। ओमफ्राय नै आं फिसाखौ खालामदों आरो सेम्पुबो दङ माबानि इन्दुलेखानि ओमफ्राय बे थावसो माबानानै खानायखौ बोरलानानै नैबे डाइरेक्ट ओरै सेरनानै लानांगौ आरो ओरै खानायखौ ओरै बोखाव लानांगौ। ओमफ्राय सप्तासेयाव खनथाम लानांगौनो। ओमफ्राय आंबो लानाया सप्तासे एसे बारबाय आरो खनब्रैसो लाखांबाय आङो। ओमफ्राय खानाया गगा मारदो आरोना आंनाथ' बिराद खानायानो हबाथाय स्र' गयोमोन आरो। ओमफ्राय आरो खानायफोरखौ ओरै बोना लाबोबानो स्र' गबोयोमोन आरो दा गनाया बिराद खम जादों आरो आंना। ओमफ्राय आं लानानै मोजां मोनदों बेनिखायनो आङो भिडिअनि गेजेरजों देखायहरबाय सोरबाफोर बिराद खानाय गयोब्ला बेखौ लानोबा अर्डार खालामनानै ला। आङो लानानै मोजां मोननायखाय आङो खोन्थाबाय आरो एडभार्टाइज नङा एडभार्टाइज नंखाया बेखौ माने देखायनायनि थाखाय जों फैसा मोना आरो जास्ट माने मोजांखाय जिनिसा माने देखायनाय जाबाय आरो। आजिखालि बहुत मानसिफोरनियानो खानाय गसै ना आंनाबो खानाया जि गयो बिनि थाखायनोथ' आं खानायखौ गुसुंसिनबाय खानाय गनायनि थाखायनो खानाया गोलावबाला आरो बांसिन गस्रायो आंना ओमफ्राय गुसुंबा माहाय खम गयो। ओमफ्राय बेखौ लानानै बिराद खम गदो आरो। ओमफ्राय दामाबो बारा नङा माबाल'सो होरोमोनलाय दामा 234 निल'सो आरो नै फिसा नालाय गिदिरबो दङ गिदिरा दामसिन जानो हागौ। ओमफ्राय सोरबाफोर खानाय गदोंबा बेखौ लानोब्ला लाबानो जाबाय। आंनाव बै खनसे ओरैबायदि कमेन्ट फैदों नालाय आब' खानाय गगानायनि माबाफोर राहा दङबा खोन्थाहरलाय होननानै कमेन्ट फैदोंमोन। ओमफ्राय आं खोन्थाहरनो हायाखैमोन। ओमफ्राय नै दा बेखौ लानानै मोजां मोननायखाय आं बेखौनो खोन्थाहरबाय आरो इन्दुलेखा खानजुंबो दंखायो नै ओरै बहनो हागोन ओरै सुफ्लुंना लानांगौ आरो नै
बेखौ सुफ्लुंना लादो ओमफ्राय बिथि मालाय माबा गुरुं दोंखाजोबो नालाय सुफ्लुंना लानानै मारिनानै सेरनानै नै गबायानो ओमफ्राय दाखालि मोनसे कमेन्ट फैबावदोंमोन आंनाव नैबे मुस्रिखौ सोंहरदोंमोन आरो सोरमोनथाय नामखौ बावगारलायलांबाय आङो बेयावनो जनानै जों भिडिअ बानायदोंमोन ओमफ्राय बे मुस्रिखौ नुनानै सोंहरदोंमोन आरो आब'आ बे मुस्रिखौ बहा बायनाय बे मुस्रिनि नामखौ मा बुङो बेबायदि सोंहरदोंमोन ओमफ्राय आङो र' मालाबा भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरसिगोन होननानै लिरनानै हराखैमोन आरो ओमफ्राय बेखौ दा आं खोन्थाहरनोसै बेखौथ' जाहा मुथुआसो लाबोनाय नालाय ओमफ्राय माहा अर्डार खालामनायथाय मुथु देलाय खोन्थालाय बियो अनलाइनाव अर्डार खालामबा मोनगोन माने जिखि जाया फ्लिपकार्टआवबो मोनगोन ओमफ्राय एमाजनावबो मोनगोन मिशोआव मोनगोन जायखिजाया अनलाइनाव मस्कुइट' नेट होननानै होयोब्लानो टाइप खालामनानै बुयोब्लानो भेराइटिस अफ मस्कुइट' नेट फैगोन जेनेबा सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय बेबायदियाबो फैयो जों माने जोंनि नर्मेल मुस्रियाबो फैयो जिखि जाया सेलेक्ट खालामबानो मोनगोन आरो गुगोलाव थांनानै मस्कुइट' नेट होननानै बुबानो फैगोन आरो नायनानै लाबानो जाबाय दामा जायखिजाया 400निफ्रायनो मोनो एसे मोजां क्वालिटिनिखौ नांगौब्ला एसे दाम गोसानिखौ बायबानो जायो जोंना नैबे 1400 लादोंमोन आरो मोजां एसे आरो जुदि 300 400निसो लायोबा एसे ल' क्वालिटिनि मोनगोन औ बेखिनियानो आरो जायफोरा बे मुस्रिखौ बहा बायनाय बेसे दाम लानाय होननानै सोंहरदोंमोन बिनि एन्सारा बेखिनियानो आरो ना मुथुआ ओमफ्राय दाना गस्ला बानायनोसै जों मुथुआ आंबो मिथिया मादि खालामो बे आंनो बानायना होगोन आरो नायलांबाय था लोगोफोरा गस्ला बानायनोबा बेथ' गुवार जि नालाय गुवार जि बे बिराद गुवार जि माने जोमजाग्रा जि आरो ना बेखौ मा खालामदो नैबे खर' माने खना ओमफ्राय नैबे खना हमनानै बेखौ माने खनाजों खना जइन खालामनांगौ आरो ना नै ओरै खादो बेखौ ओरै खादो खानानै बेखौ खादो आरो जइन खालामनाय लोगो लोगो नैबे जिनिसा ओरै जायो आरो नै ओरै जायो बेखौ मा खालामनांगौ बेखौ रिफिनांगौ गस्ला गोदान मोनगासिगोन बेखौ ओरै सोदो आरो ना गेजेर खालामबाय ओमफ्राय नैबेखौ ओरै खोबदो आरो ना जेकेट सिस्टेम बानायगोन नालाय ओमफ्राय आखाइखौ ओरै लाबो बिथिं औ बे आखाइखौबो ओरै थुगोन ना बेयो जागोन ओमफ्राय बेखौ नै ओरै उल्था माबा जाद्रायनो माथो नै आखाइया माहाय गोजौ जादों जिया गोलाव जाबा नांगौमोन जिया गुसुं जाबाय बियो औ माबा जादोंलै गुसुं जादों जिया गुसुं जाबाय नै जाबाय आरो जानाया जादों ओमफ्राय नै जिया गुसुंद्राय सिस्टेमा बिदि आरो थाय बोरैबासो नुबाय माथो मा जादों खालामनो हायो बख'बालाय जाबाय बख'नानै बिदि लानो हायो नोंसोर गोदो बेबायदि जोमोमोन आरोना गस्ला बायदि जायो आरोना थफै लाबा बांसिन मोजां जागोन उनथिंखौबो देखायलाय उनथिंखौ बादालि गान बादालि गान गस्लाया बिदिसो होनबा माबा थफि गोनां जानांगौलै थफि गोनां खालामनोबालाय जिया गोलाव जानांगौ देलाय गोलाव मोननैबो बानायलाय
गस्लाखौ बानायनानै देखायखांबाय लोगोफोर आङो बेबायदि गानफेरनो मोनाखै आरो मुतुआ गानफेरनो मोननायनो आंनो बानायनानै देखायबाय ओमफ्राय आंनो देखायथ'नो नोंथांमोननोबो देखायनाय जाबाय ओमफ्राय गाननोलाय मोजांखौनो मोनमारदों आरो बिराद गोजांसोबाला कम्बलफोरखौ ओरैनो जोमस्लायस्लाय बेबायदि खानानै जोमब्ला मोजां जागोन आरोना न' गस्ला बायदिबो जायो ओमफ्राय जिया गोलाव जानांगौ आरो ओरै फाननायाव गोलाव नांगौना गोलावबा मोजां जायो ओमफ्राय गुसुंबा इदियाव गेजेर जायोना जायाखै आरो ओंखायनो गोलावा मोजां ओमफ्रायो मुतुआ जिनि गस्ला बानायनायखौ माबायदि नुखो कमेन्टआव खोन्था हरलायलायदो ओमफ्राय आङो देग्लाय गोजां बोथोरखौ बेबायदिनो बारहोहरनो सानबाय मुतु बायला आरो न बायला बेनो जासिगोन आंनिया माखौ बुंबावनो जेबो बुंला ओमफ्राय जोङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामना होब्लानो जाबाय ओमफ्राय आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना होदो दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय